हालेव खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो गुरैयै बरायहरनाय थाबाय। आं दा दंफैयो गामिनि रायजोनि मा होनो मोनसे फोथार गय बागान खालामनाय बेयाव दंफैयो। बे दा नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय था जोबजासिम। दा नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो। रायजोनि बागान साफा खालामदों। गय बिफाङा नै खामजोबबावबायसो। बेखौ साफा खालामनानै सेस गय बागान खालामजोबफिनसिगोन आरो रायजोआ। मोजां बुरसि बुंबाय। बिदि खोमोरनो हायालै, गिलथिनि दैजों खोमोरनो हायो नामा नोङो? गासै 9 बिगा दं बाव हाया, रायजोनि बैकुंगाव गामिनि बियो। बेखौ दा साफा खालामनानै गय बिफां गायफिनजोबसै। मानो होनबा नै गय बिफाङा गायदोंमोन गायनाया, हाग्राजों सिखारख'नो हाया जादों। नै बेखौ दा साफा खालामबाय। माखासे ओरै लांदांआव गायफिनजोबबावसिगोन नामा आदा? गायफिनजोबबावसिगोन ना? ओरैबो देखायगासिनो आङो बैथिंजाय। ओरैजाय नै गासिबो बे गिदिर गिदिर बिफां दानफायजोबदों नामा? मोजां माव होथस सिरिंसो होखायो। आइदै सेस सिमला सोंसिबावदोंलै। दाला सिमलाजों हेलौ सोंखो बथला सोंखांबाय। गेजेर गुदुं दं। सेसनो दांसला गुदुं दंबावोसो नै। दा बेखौ खामानि एकदम मावखांजोबनानै एवखांजोबनानै बेखौ जावनानै जानोसै आरो दांसलियाखौ। ना मा होनो आदा? अमा जागोन होनदों नामा दिनै? नोंना फना फैबाय थायो आंनाव। गलासोनो र'। मबाइला हरलाय। मा फैबाय थायो? माबायदि मबाइल नोंना? बिथाङा काजलगावनि जों लागोआव मा मोनफैदोंथाय? बे मबाइलजों आंनाव सानफ्रामबो नङै फन फैलाबाय थायो। रल नम्बर जाफैबाय। रं नाम्बार केफोरनि नै। हिनजावसो नंगौ ना मायोथाय? हिनजाव नंगौ ना मायो? अबाव नांबा माबायो मिथियाबो। नैलाय नै आंनि नामानो मिथिसार गयारि फासआव दं नै। इंराजिना इंराजिना नामा? इंराजिब्रा, बांला नङा। आंखौ सिनायाना नोंनो अबाव सिनायनांगौ? बे गारि सालायलाबायनायाव, लुना सालायलाबायनायाव गारि दंलायबावोसोलै नै बोरायना सालायनायलां। लुना सालायनाय ना बेखौ नै लुनाखौ बोरै सालायोब्रा? इस्टार होगोन आं। लुना सालायबावबायसो नै लुना। मजा, लुनानि माबायानो मजाखा। बिजनेस गेलेनो मैगं थाइगं फाननायनि थाखाय मोजां बे गारिया। सेम साइकेल बायदियानो साबानो खारो नालाय। बिराद मोजां बोराय सालायदों, टेस्टि। उराबो नों मा दंब्रा?
दा थांदों माबाव दा 누구라고? आंबो एसे खामानि मावनायखौ नायनो बारा रोङालै बिसोरो होननांगौ लांना जाबाय ओरैजाय माखासे ओरै दंबावो नै बरिया जासिगौमोन दा गायफिननो मा सिगांबो साफा खालामानो आरो दाख्लै बायदि माखासे अर खामबावदोंसो दाथ' खाम मावखाया नायग्रासो थिखादार ना मा होनो बिदिखौ ना मुहुरि नायग्रा फैसाखौ आं दायो हरसै ना मा होनो नैबे लाइट दल बिफां माबायाव गिदिरखौसो दोन नामालै थला गिदिरखौसो दं खावना होनोसै ना मा होनो एसे माबानि होनायनि खामोलै आरामसे एवलायदिसो ना सेसा एन्जरफोर गैया नामाब्रा गैया माथो ओजों थाहैब्रा थान्दा गुसुआ दासो बार नालाय दस बार दानबाय बेखौनो खामानि मावनाया हाबायानो नै माखासे खावसे हाबाय खावसे दंबावो 50-50 दिनैथ' अबाव हाबावनो गाबोन हासिगोन ओंखामबो उखैबाय ओंखाम जाहैसै 12था 1था जालायबाय साफा बे रायजोनि हाजोब जों गामिनि गय गायगोन बेखौ साफा खालामबाय गय दंखायोमोन माखासे थैबाय माखासे अखाजों आरो माखासे बे हाग्राजों सिखारख'नो हायासै दा बेखौ एवनानै बे जा थैदों बेखौ गायफिनसै आरोखि दा न'आव थांसै